हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि Ssfamily YouTube चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थालायबाय जों दा मोसौ लायनो नागिरदों आंहा न'आव दंफैयो नालाय ओमफ्राय मोसौ लायनायनि फाला गोलैदों आंहा दिनै बिराद गोबाव जाबायमोन आं मोसौ लायैया माबायदि जायो दा मोसौआ आंखौ गिनानै खारो ना मायो नोंथांमोननो देखायनोसै नोंथांमोनहा नायलांबाय थादो मोसौआ आंनिबो दं नालाय फोथाराव लायनोसै लोगोफोर फाथोबारिमोन आरो जों गामिनि खाग्राबारि दैया एनै सेबलांथारबाय खाग्राबारि नङा गोदानफुरिसो नै दा लायगोनलै माबा लायनो फुख्रि आरि दं एसे नायदो लोगोफोर गामिखौबो हाजोफोरखौबो नायदो हादाननि गथ' बायदिसो नुथारबाय दे मा थिंख्लां बिफाङा लोगोफोर माइ दुब्लिया सोमखोरथार माइ गायखांजोब्बाय नालाय लोगोफोर दुब्लिया सोमखोर मोजां नुथारदोंना फाथोबारि लामा फारनैथिंबो दुब्लि दङ नै सिनारिखौ जा मोजां नुयो मोसौखौथ' आंबो सिनायालै आनैमोननिबाबो गुफुर दा ओमफ्राय गोजासो मानैबो सोनाबथिं दंमोन ना आबौ आबौथिंबा बैथिंखौलाय बै खनायाव सोनाबथिंसो दै सोनाबथिंनायखौ खोनायाखै नोङो अ नाय नोंसिनि मोसौआ बैजायसो फै गोसोखौनो आन्दायलाबाय थायोलै फागुन थांलायबाय सोमलि बिबार सिबाय बैसागु संक्रान्ति थांलायबाय फागुन थांलायबाय सान्दुं गोसानि थिं बैसोलाय मोसौआ गोजाना नै लामाया सफैनोसैलायथ'नो थांलाय फैलाय बे लामाजोंनो लोगोफोर सिखाव लामासो बे लामाया नै जा हाग्रा गुदु मोदै थाग्रा जायगासो आरो बेयाव नै आयु खान्थाया माबा नै सिनारिफ्रा जा मोजां ना मेंलायनाय मोनदों बन्द' खालामदो मोसौ लांफैनाया दखानाव आगैमोनखौ मेथाइ माबा फेक्सि लायहोनानै लोंनोसै जोंना नै खावसिगोन बिब'आ नै लोंग्राफ्राबो देनजारसो आइदिलिखौ सिथां दा फुजा हरबाबा थाइबा लाखिलायबावबाय बुंबाय फाग्लाखौल' दखानदारि होनबा माथो बुजियो बोरै थाइबा मोनगोन बोरै थाइसे लोंदेरि सिमा लाबो नोंलाय आंखौ मा जायो लोंसै नै जौ मिजिरलायो माथो थान्दाफोर बिराद गरम मोनलांसिगोन जों सालाया हाथाया माबा हाथाया मिथिबाय खारलांदों नामा नोंसोरलाय सालाया गेंगेंमोन माबायदि मोनो सा लोंनाय सिम लोंबाय
Ya. Aduh sini ya. Alah bông xin này. Balun ni aku. Kau saya lihat ni aku. Kau juga mana ya? Jakangnainiเลย น้ำมันส่งหลังเสียใบเข้ามาเนี่ยดิสมาใบมาสิใบมาสิงั้นนี่พี่สิเข้ามาเลยนี่เขาพูดเด้อกูละทะเลเป็นวันอะไรมามันจะเป็นบ้าเหรอลุงอะไรมาพี่บินนี่จ้ะเดินน้องไปคุบเลยพี่คัสกี้มาเถอะสต๊อปสวยจึงน่ะตัวตัว Dia petang ni. Sabi ko minisir na eh. Sil naman sa kanya. Look, Kimia. Ay, huni ito. Nisang ba huni? Ha? Ah, chudu. Kimia raw si Sindar ba? Manday si ba? Lang may tan siya. Lang na. Tanong sulayo. Yo, met